তিনি ও জায়গা ব্রিক সয়েলিং খাতাল কাম চলি দङ কাম চেংखा अब अनेक खसाम पारा अब रमनेरी आं पारानि सिमी अब लक्ष्मण जय पारा थाङो अब प्राय मोटामुटी 5-6 किलोमीटर है ओमफ्राय अब 13-15 रग पारा माने अब आसुक बसर लामा ओंया लामा करि दंमोन ओमफ्राय दाबो ब्रिक सॉइलिंग खा डीएम एप्रूव खायगा अब ओमफ्राय एजुकेशन खाय आरडी डिपार्टमेंट जोंनि मनु डिविजन नि बरक खाय दङ ओमफ्राय आसुक बसरनि उल लामा ओंखा आमबागै किसिसा फाइ विजिट खाय नायफैमोन कय किलोमीटर सामं खलाय जागै दं अब ताबो अब पार्ट 1 पार्ट 2 खाय सामं नाय कारण रेगा बायब्ला रेगा बाय ओमफ्राय अब वाइसा बाय जत गोबां खाबैमाया अब 3000 मीटर माने 3 किलोमीटर दै नेक्स्ट बं नाय पार्ट 2 नाय अब ताबो 89,44,000 नि अब सेंक्शन ओंखा आरडी डिपार्टमेंट नि एजुकेशन वो खाजागै दङ ओमफ्राय नेक्स्ट पार्ट ओमफ्राय पूरा लक्ष्मण जय पारा सगैने ओ सामं टेखलाय तिनि आपने बसे जरते साग्रं मातार खानै मा वान साक्थार मा तो साक्थार लायका आगि रग हयतो आसुक बसर अब खायजागिया बा आगि जारा तंनाय रग बरो इम्पोर्टेंट फील खालिया ना यां पाराव बरक दङ बा लामा नांगौ हनै फिया आं जेफोर लासियारो विजिट खायगा आफुरु नुखा माने पारानि बर रक बेलाय कष्ट मानो पाराव तो नों दुइ बसर गैयाखौ ओमफ्राय पारानि बरकबो तो अनेक कष्ट दङ जेहेतु स्कुल कायसा दङ आरो टीटीडीसी स्कुल ओमफ्राय पारानि बरकनि बागै कष्ट आमबागैनो रिकुजिशन रिमानि ओमफ्राय ब्लकनि हयते खायै उलो डीएम न रहजाका ओमफ्राय डीएम नबो थाङे आं दुइबार साका आबनि परे डीएम साका इमिडिएटली खायरेनाय रेगानि थ्रुति हायपनो पार्ट 1 पार्ट 2 खेमा खायने ओमफ्राय बता पार्ट 1 चलि दङ ओमफ्राय पार्ट 2 ओमफ्राय नेक्स्ट 1 मंथ नि बिसिं बरक इनिशिएटिव बरक सुरु खायजेनाय अब